स' माखासे सुबुंफ्रा CBSE एग्जामखौ माला होगोन सोंदों नङा होमबा 14 एप्रिलनि उनावहायसो आपडेट खालामगोन CBSE नि एग्जामखौ आं चेक खालामदोंमोन दायो माखासे जायफोर CBSE एग्जाम होनो थाबावदों साबजेक्ट दंबावो बिसोरनि एग्जामा माला जागोन बेखौ आपडेट खालामगोन 14 एप्रिलनि उनावहाय गासैबो खोथायानो 14 एप्रिलनि उनावसो जाजोबगोन बे लकडाउना एक्सटेन्ड जाफिनगोन ना जाफिनबावा बेखौबो 14 एप्रिलावनो एनाउन्स खालामगोन ओमफ्राय आसामाव माखासे मानसिफोर हाबफैनायनि खोथा बेबो 14 एप्रिलावनो माने एनाउन्स होगोन ओमफ्राय 5,000 खरै फैगोन ना बेखौबो 14 एप्रिलनि उनावनो माने एनाउन्स होगोन ट्रेन खारनाय मा खारनाय ओमफ्राय 10 आरो हाई सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टआ मेनि लास्ट उइकाव होनाय जागोन ओमफ्राय आपडेट होगोन आरो ना लास्ट उइकाव होगोन होनदों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय मोनसेबाव कि माखासे सुबुंफोरा बेखौ सोंदों कि माने बे ट्रेन माने जेब्ला फैगोन बेवहाय अनलाइन रेजिस्ट्रेसन नङा होमबा बे अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ बोरै खालामनांगौ नङा होमबा ट्रेन खारबाथाय फैनांगौ होनना बुंदों बेवहाय माखासे किउ लाइन थागोन बायदि मोनदां ओरैबायदिबो जानो हागौ कि ABCDनिबो लाइनै थांनांगौ नङाबा रेजिस्ट्रेसन नाम्बार जाय मानसिया फार्स्ट रेजिस्ट्रेसन खालामदों बिथांमोना फार्स्ट फैनो मोनगोन बेबायदि आं सानदों आरो ना स' ओंखायनो फार्स्ट रेजिस्टार खालामना लानाया रेजिस्ट्रेसन खालामना लानाया गाहाम गावनि थाखाय बाट दासो बांहाय वेबसाइट ओंखारथ'वाखै स' नोंथांमोना दा खालामनो होनबा हानाय नङा वेबसाइटखौ डेभेलप खालामथ'नाय जायाखै आरो वेबसाइट डेभेलप खालामनायाबो एसे टाइम नांगौ नालाय ओमफ्राय डेटा बेयावबो स्ट'र थानांगौ बा एसेबां मानसि बेयाव रेजिस्ट्रेसन खालामगोन नङा होमबा स' एसे टाइम लायो आरो बिनि गेजेरावहाय गासिबो जुदि सरकार स्टेटजों लोगोसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो सापर्ट खालामबाथ' सानसेयावनो आरामसे जागोन बियो मिथिबायना स' नेबानो जाबाय एसे टाइमखौ स' CBSE नि एग्जामनि टाइमखौ 14 एप्रिलनि उनावहाय बुंगोन आरो हाई सेकेन्डारि फार्स्ट इयार एग्जामखौ माखासे सुबुंफ्रा होनदों होनो होला हाई सेकेन्डारि फार्स्ट इयारनिखौ होनदों ना आंनि मथेबा माने आपडेट खालामगोन बाट माखासे सुबुंफ्रा बुंदों बेवहाय कि न'निफ्राय एन्सार लांनानै हैथां आरो बबेबा स्टेटआवथ' माने एग्जामखौनो पस्टपन खालामथारदों आरो बबेबा माने प्रम' खालामदों डाइरेक्टलि जुदि नोङो हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव दंब्ला डाइरेक्ट हाई सेकेन्डारि लाना थांनाय स' बेफोरबायदिबो जादों मिथिबायना स' जोंनि आसाम सरकारा मा डिसाइड खालामो बेखौ नायनोसै थेंक इउ स' माच गाइस बाय बाय